Hai logoफोर गासैनिबो खबरा मोजाङैनो दङ ना सोर सोरहा माइ गायखांखो हाल जांख्रा जाखो खोन्थाहरलायदो आङो आमाइमोननियाव फैदों आरोना ओमफ्राय बिस्रा नैबेहाय माइ गायनांगौ दङना ओमफ्राय आंखौ लेंहरबाय आरो ओमफ्राय आं फैबाय ओमफ्राय आमाइया मोसौ हालजोंनो हालेवगासिनो दङ खोथिया फुनाय गैला मामा मोसौजों हालेवनो दिनैसो सायारानि मा ओंख्रि जाबोनाय मोजां ना खबरा सा जाबायमोन बिब्दिहाय आङो एसेबां भिडिअ लाबाय थायाखिसै आरोना माने मबाइलखौ बारा बाहायबाय थायाखिसै मबाइल लांबाय थायोब्ला खामानिफ्रा थालाङो नालाय ओमफ्राय जोङो माइफोरखौ गायखांजोबखांनायनि उनावहाय थास' आथिं नागिरहैनो नागिरदों आरो बै गाथोनाव दैमाफोराव थास' बिफां दंसोयो नालाय ओमफ्राय इयावनो आनैया लिंनानै लांबाय ओमफ्राय जों दा थास'खौ बेहायनो खानो थांनो नागिरदों आरो नैबेहाय मोनसे दैमा दं आरो बे दैमायाव साम' ओमफ्राय नाथुर खांख्राइ बायदि नाफोरबो मोनो होननानै बुंदों आरो आनैया ओमफ्राय जोंखौबो साम' खनलांबाय थायो बेहाय ओमफ्राय जों साम' खनफेराखै आरो माबायदि मिथिया ओमफ्राय आदामोना खननो नागिरो ओमफ्राय आदा सानैया मा होनो नाथुर लायनो थांदोंमोन इयाव नाथुर ना खांख्राइ मा मोनो थांदोंमोन आरोना जायखिजाया मुस्रि लानानै दायो बिसोरो फैब्लासो मिथिगोन मा मा ना मोनबोदों दैमाया जि गुंग्ले खम गुसुना बेयो मा होनो पम्ब्रा माने हाग्रानिफ्राय मानास हाग्रानिफ्राय फैनाय आरो बे दैया ना
tamam गोलावलै हायराम थांसा गोलाव थास' आथिङालाय नायलाय लोगोफोर दिंखियाना मा होनो हा जेनेबा हानि साजोंनो मा होनो थांलायाखै आरो ना माने एकदमबारे हानि सानिबोसा मा होनो दिंखिया बिदिनो रोदा माबा माबि दंलाबायोना बे साजोंनो थिखांबोदों आरो ना इयो ओमफ्राय गुबुन दस्रा थास'फोरा मा इयो हाजों ना हानि सायाव माने मा होनो इदि सिथाबनानै ना हाजों सिथाबनानैसो थाङोना ओमफ्राय मा होनो इयो आरो माने थियासो ओंखारलांदों आरो ना जेरैहाय लाव खुमब्राफोरा बैसाङाव मानलानाय बायदि थिग बेबायदिनो जाबोर जेंनाफोरावहाय बेबायदि मानलाखांलायदों आरो ना थास' आथिङानो जि दिंखिया बारि माबा माबि दंलाबायथारो खस्थ' मस्थ' खाथानायसै आरो ना बेरल' बालायदों फाग्लासो माने इयाव हाब्रुसो दङमोनलै दैयानो खमथार अब्ला बेवहायनो बेरल' मासे बाबोदों गोलोमजोबथारबाय थास' बिबार बारब्रैसो मोनबाय कुकिंखौ लाना फैबाय आं इथिंजाय थास' खायबावनो इखि गोलोमफ्रुजोब्बाय दै लोंनाय माखाया जि गोलोमनो ओंखारदों क्लिनो मोजांथार दसं लामायावसो रोंगो लामायावसो खानो रोंगौलै बिदियाव खानो रोङा आङो गिया आङो बेरलावा नरना होदों आंनाव बेरलाव लामायावसो रोंगो आं बोरै गोलोमफ्रावसो रोंगो हो हो सिबा आङो सिब नोङो बेरलाव दङ इयाव बेरलाव बादों आंनाव हसाथ' गैयाखै दाबो मोनबाय नों बेरलाव बानाया दे सिबदे आदा दे सिला सिबग्रा रुवाथियानो सिबबाय थानाय नामा नुवाखै आयु बेसे साफा सिबना दोनबाय मालाय थास' बिबारखौबो खिन्थाव मोनबोदां जाबायना दोनगोन नै नङाना नै सरका नाथुराबो बबाव थायो